역시만 고기랑 하시구나 나그랬어. 마하탕 시대. 왜 참나 참나 그런 태양이 서로가 종원 상태야. 그러냐 좀 말고 쉬고 그러지 마. 하나 와. 너무 이런 진짜 사람이 있잖아. 이거 손잡고 있으냐? Na sao mình chứng lên này vậy? Na sao mình chứng bồi? Yat mas ধরিলে পাবো তো না? ভালো আছে না? পানীটো এতিয়াহে ডাঙৰ হৈছে। ৰাতিপুৱাটো মই ছাগলী বান্ধিছিলোঁ ইয়াতে। কিমান ডিফাৰেঞ্চ হৈ গ'ল? बैसोमोन आं मेना बैयो बे ओरैनो 어머니야. 야 가봐이가 뭐가 제일 Yani? Masih bilang baik. Rồi bị xí minh này. Đã bị 올라 싶어라.
माखासे दं ना साबा मोनसिगोनलै नै बेहाय ना साबा मोनसिगोन बेवहाय ইয়াত মাছ ধৰিলে পাবতো না ভাল আছে না পানীটো এতিয়াহে ডাঙৰ হৈছে ৰাতিপুৱাতো মই ছাগলী বান্ধিছিলোঁ ইয়াতে কিমান ডিফাৰেঞ্চ হৈ গ'ল बैसोमोनदां मेना बैयो बे ओरैनो बै जावखिनायमोनदां
ना साबा मोनसिगोनलै नैबेहाय ना साबा मोनसिगोन बेवहाय ইয়াত মাছ ধৰিলে পাবতো না ভাল আছে না পানীটো এতিয়াহে ডাঙৰ হৈছে ৰাতিপুৱাতো মই ছাগলী বান্ধিছিলোঁ ইয়াতে কিমান ডিফাৰেঞ্চ হৈ গ'ল बैसोमोन आं मेना बैयो बे ओरैनो दिनै दैबाना जादों सारा बेनि सोमोन्दै नायनानै माबायदि मोनो खुंग्रि हालामाव दैबाना जानाया हयथ' गोबां बोसोरनि उनाव दिनै जाफिनदों दुखुनांथाव बाथ्रा रावबो एक्सपेक्ट खालामाखै बिदि दैबाना जागोन होननानै दासिम मोननाय लिस्ट बायदिबा 13टा फेमिलिया दैबानाजों लोमजादों बेनिफ्राय दाउ अमा हांसो गोबां खथि जादों लोगोसे रायजो राजाफोरा बेवहाय गोरान खेथि मावोमोन फाथो आबाद बायदिसिना बेफोरबो जोबस्रांजाबलांदों दुखुनांथाव दा अलरेडि बेनि सोमोन्दै डिसिजों आं सावरायबाय डिसिया नै दा रिलिफ टिमखौ फाथायहरगासिनो दङ रिलिफ टिमा गावसोरनि माबाखौ राहा लामाखौ लासिगोन अब्लाबो आंबो दसे दंथ'यो गुबुन जायगायावबो बिदि माबा दैबाना जादों होननानै खबर सफैगासिनो दङ बेखौ जों नायथिंनो थांगासिनो दं ओरैनो गंबैसे न'खरसो दङ सार बेवहाय दा 13टा फेमिलि दैबानाजों लोमजादों होनदों बेसेसिम दाबो मोजां खबर फैजोबाखै हरनि 2:30 दै लोमजाजोबदों दा खबरा हयथ' फैगासिनो दङ ओरैजाय फायखाजरा प्राइमारियावबो जादों बा VCDCनि आन्दारावबो जादों होननानै जोंनिसिम खबर फैदों दा जों बेखौनो इनभेस्टिगेसन खालामगासिनो दा बेवहाय ओरैनो बिसोरनाथ' न'आ थानो न'आव उन्दुजाला बिनि माबाफोर बेबस्था खालामगोन नामा सारा सरकारा बिनि राहा लामाखौ लागोन बिनि थाखाय टेनसन जानो नाङा हयथ' एसे लेट जानो हागौ 2-3 घन्टा माबा मोनसे बिनि राहा लामाखौ जों लागोन